हामजांमा जेफोर फानाव सालायजाक थांया सालायजाक थांगौ बरं मुनिसुनि दं सामौ नों ओंखा आ कबिता सालब्रुम वानसुगो सैमाया नों ओंखा आ फुटो वानसुगै मानो आकिवै मान्या नों ओंखा आ हामजांमा सालब्रुम no रुतुगो फिया गनिनो फानो रुतुगै कारि मान्या नों बुजिलिया आंनि बोखानि कक no बुजिना मतो क्षमता गरै निनि थानि बुजिवानो आसालो फिया आसालो आं तंग्ला o संसारनो याकर थांफायानो आफ्रो बुजिवानो आफ्रो सारा जीवन काफानो मानगलागानो रुतुगै